Wah, gitu balolnya जायगाफ्रालाय ओरैसै Hello guys, welcome back to Billy Vlog. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय. So आं दिनै दंफैयो बोरसि दैमायाव. So नोंथांमोना नायनो हागोन. एकदम बिराद मोजां दा बिराद मोनाबिलि सम बिराद मोजां आरोना. दा नोंथांमोना नायना मोनाबिलि. So आङो बिराद इन्ट्रेस्ट जादों आरोना दिनै आङो जेनेबा आलासि जानो फैदोंमोन जाथि खुरमानि न'आव. So बिदिनो आङो ओरैनो ससे जास्ट बोरसि दैमाया माबायदि सम नोंथांमोननि सायाव माने खोन्थाबाय आरोना. जेनेबा फैफेराखैमोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम. So नोंथांमोना नायलांबाय थादो. दाथ' नायलांनो माने टाइमाबो गैला गाइसमोन. स' जिखिनि हायो एसे देखायना होदो बोरसि दैमाखौ. बांद्राय ब्लार खालामनाङा भिडिअखौ. नुजोबखादों दा हाजो हाला हाग्रा बंग्राखौ. फाइनालि गाइस दायो बिराद मोजां. स' बिराद मोजां आरोना जायगाया माने ओरैबायदि प्लेन जायगा. जेबो दंफां लाइफांबो गैया आरो दैयानो दै आरो ओरैबायदि ओमफ्राय नै ओरैहाय दाथ' दैज्लां दिनावसो दैयानो बेफोरबायदियाव गैथ'आ आरोना. एक्सुवेलि दा जों बेरायनो फैबाय. स' गाइस बिदिब्ला फैदो नायफालांबाय थादो थाबैनो. थांनोसै आरो दा खुसि जाबाय. So guys, finally आङो दा दंफैयो मानास पार्कआवहाय जिथुनाखि पिकनिक स्पट दङ साइडआवहाय ओमफ्राय बिनिनो ओरै साइडआवहाय पार्कआव दंफैयो. So guys जायगा जों गिदिंनो फैदों. So guys बिराद मोजां लकेशना. So नोंथांमोना नायनो हागोन. दसे जों सम गेलेबायबो ओमफ्राय इन्ट्रेस्टिं खालामबायबो. दा जोङो फारसे साइडआव थांनो नागिरदों. So गासिबो नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन जिथुनाखि जों नुयो. So guys नायदो नोंथांमोना बेयाव बेसेबांबा समायना रमायना गान्दानि जा सावगारि मुर्ति बानायना दोनदों. स' बिराद मोजां आरोना. जेरै एक्सुवेलि जोबोद साफा नुदों बानायनायखौ. स' गाइस माने बिराद मोजां आरो बिउटिफुल माने जायगाफ्रा बिराद मोजां लकेशनफ्रा. ओमफ्राय पिकनिक स्पटआबो ओरै साइडआवनो. स' गाइस आं पिकनिक स्पटआव थांना फैखांबाय. दा आं नोंथांमोननि भिडिअखौ देखायनोसै. थेवब्लाबो आं दा जि हायो नोंथांमोननि सायाव बेखौनो देखायनो नाजानोसै आरो. स' गाइस दानिया थौदो जों फारसे साइडआवहाय जों ओरैहाय जों गेटनि ओरैहाय सोनाबा फैदों ना. जों गेटनि सोनाबा फैदों. दा जों गेटनि सानजाहा थांबावगोन. माबायदि बोरै जाखो माथो गिदिंला बुस्थुआ.
Relay ini kah relay?